फोथारबारियाव बारि दुमनो थाखाय औवा लाना फैबाय आरोना लोगोफोरनि टमटमजों मैयानि मोनसे ब्लगाव फोथारबारियाव दिनै बारि दुमगोन होनना बुंदोंमोन बेनि थाखायनो दिनै नैबे टमटमजों औवा लाना फैबाय आरोना दा जों औवाखौ बोख्लायग्रोनोसै Jadap. Yo yo. हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायना लाबावबाय दिनै आं दंफैयो फोथारबारियाव आरोना लोगोफोराथ' टाइटेल थाम्बनेल बा ससे इन्ट्र भिडिअ नुनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ दिनै आङो नैबे फोथाराव जोगोनारनि थाखाय बेरा दुमनो थाखाय फैदों आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफ्रा भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय दिनैनि ब्लगाव मा मा देखायलांनो हायो लोगोफ्रा आंजों लोगोसे जोबजासे थांफाबानो जाबाय मोसौखौ हाबनो हायिनि थाखाय बेबायदि गुनाजों खादों आरोना मोसौफ्रालाय मा मोनदोंब्रा नै बेबायदिनो मोसौफ्रा डिस्टार्ब खालामो आरोना फोथाराव बेनि थाखायनो माने जोङो बे बारिखौ दुमनाय जादों ओरैजाय नै मोनहैबाय ओमफ्राय नै ओरैजाय नैथ' पुरा दुमजोबनायानो जाबाय नै ओरैजाय राउन्डनो ओइखैजाय नै बेबायदि खादों आरोना खुनु जेवरा सेवरा बेबायदि हेबाखै आरोना डाइरेक्ट औवाखौ सिंखावनानै नै बेबायदि खुन्था होनानै खादों आरोना लोगोफोर जास्ट माने टेम्प'रारि जेतिया दैलां मोनगोन अब्ला फुनानै दोनफिनगोन बेनि थाखायनो जोङो जेवराखौ बेबायदि सिंखावनानैल' खानाय जाबाय आरोना लोगोफोर जास्ट माने मोसौखौ एसे प्रटेक्सन होनो थाखाय फाइनालि लोगोफोर जोंना दा जेवरा दुमनाय हाबाफारिया जोब्बाय आरोना जों दानिया थांगोन खुसिया सुनो नोंथांमोना बबे बबे जायगायाव जों खुसिया सुगोन नायलांबाय थादो लोगोफोर जोङो बारिखौ दुमखांजोब्बाय दे लोगोफोर नै बेखिनियाव एसे नांबावगौ जाबाय आरोना थोदि आरोना लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय एकदम जोङो ओरैजाय गासिखौबो दुमजोब्बाय आरोना लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय राउन्ड दुमजोब्बाय दे नै ओरैजाय सारि राउन्ड नायना लाबानो जाबाय नै ओइखैजाय ओरैजाय बेनिफ्राय नै बेखिनियाव एसे बाखि थाबावबाय आरोना लोगोफोर नै बेखिनिखौ आङो गाबोनहालागै फैनानै औवा लाबोनानै फंनैसो आरोबाव खुन्था नांबावगोन बारि खुन्था बेनिफ्राय माने खामिखौबो मोननै मोनथामसो नांबावगोन आरोना हमना ला माने थनै थथामसो औवा नांबावगोन आरोना होमबानो कमप्लिट जासिगोन बेखौ आङो गाबोन लाना फैनानै हारसिं बानायफैसिगोन आरोना लोगोफोर इमान गोरा हाया सुलि सुलिनाय जाबाय नै बेफोर सोलियो